खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 23 आगष्ट 2020 रबिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय मैयाहाय पाकिस्तान आरो इन्डिया बर्डाराव 5 टेररिस्टफोरखौ गावथारखांनायनि उनाव बेसोर टेररिस्टफोरनिफ्राय हिर'इन आरो ड्राग्स 9 केजि मोननाय जादों होननानै BSF हान्जाया मैयाहाय फोसावनानै होदों। लोगोसे जोंनि बे बुहुमनि बिउटि कुइन बिथां एलिजाबेथनियाव केन्सार बेमार जानानै दङ। बिथांखौ दा केन्सार ट्रिटमेन्ट होगासिनो दङ बा बिथांखौ केन्सारनि देहा फाहामथाय होगासिनो दङ। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय बिउटि कुइन एलिजाबेथ। गुबुन फारसेथिं फर्मार प्रेसिडेन्ट बिथां प्रणब मुखार्जीआ दासिमबो क्रिटिकेल अबस्थायाव दंगासिनो दङ। बिथांनि फिसालाया मैयाहाय फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा दासिमबो दिप कमायावनो दंगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय राफेल जेट फाइटारखौ लानानै नरेन्द्र मोदी सरकारखौ बा BJP सरकारखौ राहुल गान्धीआ एटेक खालामदों होननानै फोसावनाय जादों। राहुल गान्धीआ टुइटारनि गेजेरजों BJP सरकारखौ बा नरेन्द्र मोदीखौ राफेल जेट फाइटार दाखालि बय लानानै फैदोंमोन जोंनि बे इन्डियायाव बेखौ लानानै रां जाख्ल'दों होननानै टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावनानै होदों। लोगोसे IS एबा इस्लामिक स्टेटनि माखासे उदखारि हान्जाफोरा बा टेररिस्टफोरा जोंनि बे भारत हादराव एटेक खालामनो थाखाय बायदिसिना प्लेन खालामगासिनो दं होननानै बुंनाय जादों। दा बेनिखायनो जोंनि बे हादोरनि माखासे रायजोफोराव पुलिसफोरखौ हाइ एलार्टआव दोननानै होनाय जाखाबाय। गुबुन खौराङा जाबाय दिनैनिफ्राय जोंनि बे सा सानजा भारतनि त्रिपुरा मिज'राम आरो मेघालया रायजोआव गोबाङैनो अखा हागोन होननानै बोथोर बिगियाना फोरमायदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय काश्मीरनि बारामुल्ला जिल्लायाव CRPFजों टेररिस्टफोरजों गावथारनायाव सासे टेररिस्टनि जिउ खहा जायो आरो 2 टेररिस्टफोरा गोब्राब जखम मोननानै CRPFफोरजों हमजानांगौ जाबाय होननानै फोसावनाय जादों। दा बिसोर 2 टेररिस्टफोरखौ CRPF हान्जाया माखासे सोंथि सोंगोन आरो बिसोरखौ जोबथेसालियाव हरनाय जागोन होननानैबो फोसावनाय जादों। लोगोसे वेस्ट बेंगलनि जलपाइगुरि जिल्लायाव सासे 16 बोसोरनि बाङालि हिन्जावसाखौ माखासे दुथांफ्रा किडनेप खालामनानै बुथारनानै बै दै थाग्रा टेंकियाव सोनानै दोनदों आरो दा बे बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय 3 दुथांफोरखौ पुलिसफोरा हमनाय जाबाय होननानैबो फोसावनाय जादों। आरो दा बिसोरखौ जायबा हिन्जावसानि न'खर बिसोरो गोख्रों दाबि खालामदों बिसोर 3खौ फासिनि साजा मोननांगौ होननानै। गुबुन खौराङा जाबाय क'क्राझार जिल्लानि पुब दाब्रा होननाय दरसे गामियाव सासे क्लास 9आव फरायनाय सुनिता मुर्मुनि गोथै सह'खौ ड्रेननिफ्राय बोखांनानै मोन्दों। थांनाय शुक्रबार खालिनो बेनि गोथै देहाखौ बोखांनानै मोन्दों। बे सुनिता मुर्मुआ गाव हारसिंनो थैखो ना सोरबासो बुथारखो बेखौ दा पुलिसफोरा इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो लाइक खालामबानो जाबाय। नोंथांमोना लाइक खालामखायो आं मिथिखागौ नोंथांमोना आंखौ मोजां मोनखायो। खायसे मानसिफोरा लाइक खालामनो रोङा नाथाय बिथांमोनाबो मोजां मोनो। माखासे मादैमोन दङ, माखासे दादिमोन दङ, आदैमोन दङ, आयंमोन दङ बिथांमोना लाइक खालामनो रोङा बिथांमोना बेखायनो लाइक खालामा। आं बिथांमोनखौ जेबो मोना नाथाय जायबा बिथांमोना लाइक खालामनो रोंगौ बिथांमोना लाइक खालामथारबानो जाबाय। बाय बाय। खुलुमबाय बयनिसिमबो। आं सोमखोर बड'सा आरो आं सासे फेस्ला इउटुबार। इउटुबावहाय बर'नि फेस्ला भिडिअ बानायो आरो आं 100% बुंनो हायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ खनसे नायब्ला अब्लाना नोंथांमोना मिनिया लाफानो थानो हाखानाय नङा। अन्नानै आंनि चेनेलाव खनसे थां आरो मोजां मोनोब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। आंनि इउटुब चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। आं आसा खालामबाय बयनिबो फ्राय अननाय मोनगोन, सापर्ट मोनगोन होननानै। बेसेनोसै, गोजोन्थों।